हेलो लोगोफोर जे नोंथांमोननि गेजेराव आपडेट लाना फैलायबाय मा जागोन खालि भाइरेल ना बे भाइरेलखौ आङो फेसबुकनिफ्राय मोनदों जे मोननानै जे नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामदों आङो जे आङो दायो दंथयो ओरैबायदि गरम ना बेंगलरनिफ्राय गुवाहाटी मोनफैलायबाय बे ब्लग भिडिअ आङो बनायदों किन्तु बांद्राय नोंथांमोना इन्टारेस्टबो नाङा जानो हागौ जे ब्लगखौ थेवब्लाबो जि एसे हायो एसे बनायदों आङो जे नोंथांमोना जे गाबोन नङाबा समफोर नुनो मोनगोन ब्लग्सखौ ओमफ्राय आङो दा गुवाहाटीयाव दंथयो ओमफ्राय गाबोनहाय न'आव थांसिगोन दिनै बेवहाय रेस्ट लाबाय आरोना आङो जे लोगोनि रुमाव जे लोगोआ बेयाव थायो नालाय खामानि मावो आरोना नै बिल्डिं सायाव दङ नै इथिं गेस बिराद गरम डेन्जार गरमलै मा जाबावगोन ना बुंनोनो हाला संसाराव मा जागोन ना जे नोंथांमोना नायलांदो बिदिनो दै जाखायो हिनजाव थायो हिनजावनावबो थाबोयो बियो लाजियाबो आइ बाबु दानागारहाय साखौहाय बाराखौबा हाथुरा दंबायो देथारनांगोन लाबो हाथुराया लाबो फिसा फिसौ थाखानानै लाजियाबो ओमफ्रायहाय बिजामादै मोनबाय फिसौ मोनबाय ओमफ्राय बेबायदि समाव बिजान सहायबावो बारा जाबायहाय असान्थि मिथिगौ नोङो एखे लाजिबाल एसे लाजिबा जायो मोजां लाजियासै सानफ्रामबो हिनजावनाव जौ लोङै थायो जौ गोजा बे फिसाया बांगाल हौवाजों ज' जानायनो फिसा दं बेहा फिसाइ गारनाय फिसाइखौ गारदों बियो हनै बरा गारि लांदां भारानियो आसोमा हौवाजों लेनदेन दंबायनो दुनियानि मानसि खोमाया आलौदोंबाय आंनो फन हरनाया हिनजावा मोजां नङा होननानै 50,000 फैसा खालामनांबाय दाखालि मिथिं खालायबाय